धेमाजियावबो गोहोम गोग्लैदों भारत नाङै साखा बन्ध। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर 515 नं राजा लामायाव आसाम नाङै साखा बन्ध फोसावनाया गोहोम गोग्लैदों। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि मटर श्रमिक फेडारेसनआ गोख्रोङै गारि होबथानाय हाबाफारि लायो। बे समाव धेमाजि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारीनि मोनसे जर'खा फोरमायनो लाबाय। फैयो 515 नं राजा लामा सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि 515 नं राजा लामायाव दङ आङो। बे समाव असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नि जानानै बे समाव दिनै आसाम नाङैनो साखा बन्द फोसावदों मटर श्रमिक हन्थाया। दा बे समाव आङो बिथांमोना मानि थाखाय दिनै साखा बन्द फोसावदों आरो बे समाव 515 नं राजा लामायाव बिथांमोना मानो थाखाय बेयाव गारि होबथादों बा थांनाय फैनाय बेखौ मानो थाखाय बिथांमोना बन्द खालामदों बे समाव आं बिथांमोनजों मोनथिनो नाजागोन। बे समाव आंजों दङ बिथांमोननि सासे दैदेनगिरि बा मटर श्रमिक हन्थानि सासे मावथि। बे समाव फंबायखौ बरायना लाग्रोबाय। खुलुमबाय। दिनै नोंथांमोना बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों? जोंनि हाबाफारिया जाहैबाय जोङो सिमेन्ट सापरि मटर श्रमिक सन्था फेडारेसननि जों मोनसे सासे सालायगिरि। जोंनि डिमान्डआ जाहैबाय जोंनि सायाव जिबायदि सरकारा आयेन जाबसिननानै होनाय बे आयेनखौ सरकारा मानिनानै लानांगौ। मानो होनोबा जोंनि सायाव जों जुनाखि गारि सालायनानै एक्सिडेन्ट खालामो जोंथ' एक्सिडेन्ट खालामनो होननानै खालामा। बिनि सायाव जोङो जाय एक्सिडेन्ट जाग्रा बेखौबो जोङो ट्रिटमेन्ट खालामनांगौ आरो बिनि सायाव जोङो 10 बोसोर जेलबो जानांगौ आरो 10 लाख ड्राइभारनि सायाव जाबसिननानै होनाय दं। आरो जोंनि सायाव गोबां उसुबिदा दं। मानो होनोबा जोंनि सायाव टुलगेटआथ' आसाम सरकारा हेमन्त सरकार बिसरमान बिथांनि दैदेननायाव टुलगेटआथ' खुनुरुखुम माने फैसा होनायनि बा माबायानो गैया। खिन्थु टुलगेटआव जोङो जेब्ला ड्राइभार श्रमिक सन्था जेब्ला सासे ड्राइभारा गारि लानानै थाङो टुलगेटआव फैसा लाखियो। बेफोरबायदि डिमान्डनि थाखाय जोङो बे डिमान्डखौ ड्राइभारनि सानिफ्राय थिखांनांगौ होननानै जोङो दिनै 515 नेशनेल हाइ रडखौ जोङो प्राइभेट गारिखौ जोङो लाखिनाय बन्द खालामनाय जादों। आरो बेनोदि खावलायनाया आसाम सरकारनि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा जोंनि दाबिखौ मानिनानै लानांगौ आरो लोगोसे आसाम ट्रेन्सपर्टनि मन्थ्रि बिथाङा जोंनि दाबिखौ मानिनानै लानांगौ। बे जोंनाथ' दा सुरुवातसो। उन समाव दा जोंनि दाबिखौ मानिनानै लायाबा जों बिनिफ्राय बांसिन गेदारिं खालामनानै 515 नं हाइवे लामाखौ जोङो गेदारिं खालामनानै ब्लक खालामनाय जागोन। बे समाव साबायखर थाबाय दिनै सिमेन्ट सापरि मटर श्रमिक हन्थानि फेडारेसननि सासे दैदेनगिरिया बे समाव फोरमायबावबाय। दा आङो बे समाव धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनिफ्राय असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नि जानानै खौरांगिरि बिनाराम